आयौ मा जाबावगोनहाय बे सन्थुलाजों दुमफाव बहा खारदोंलै दुमफाव ओंखारबोनोबाबोलै नङाबा दाना न'खौनो थिखांना लाना थांगोन आं बे दुमफावखौ गारां बे दुमफावनि थाखायबो जादों साला आंखौ फुथ्ला बानायग्राया बे दुमफावाबो दिनैबा हले दुमफावखौ मोनलाङाबा थाङालां बेयावनो थाबाय थागोन आं बे लांगोनायावनो मालायखौ हेफाजाब होनायावनो आंहासो बिथिंबो जाया बैथिंबो जायासो जासिगोन दिनैबा हले दुमफाव नोंखौ लानासो थांबाय थागोन आं जोंहानि न'आव आंनो जौ संनानै होनो थाखाय मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आयौ फाग्लाया दाबो थाङाखै टेन्टावसो दंबावो मानसि बेयाव खर'फ्रासो गाज्रि जालायलांसिगोनहां बेफोरबायदिखौ नुनानै दसथि सन्थला मा टेन्टावबाय थाखोब्रा दसथि सन्थला मैदेरा सुन्दाय गैया गराया लान्जाय गैया मानसिनाव गुदुं गैया होद मानसियालाय खर'सो गाज्रि जाफिनलायबाय नामाब्रा बमर दसथे मा जाखोब्रा मा जाखो जानोलाय मा बाखि दंबावोब्रा नैबे सन्थला खाफाल जिलानावलाय खाफालखौ सुथेबाबो आगरखौनो मोनला माथो खाफालानो जिफ्लंजोब्बाय गब्लंजोब्बाय बेनिखायनो खाफाल सुथेना होग्रा मानसि नांगौ दा आं दुमफावखौनो लाना थांसै आं बेबो आंनि खाफाल बिसिग्राया जानाय नंला बायदि मोनबाय आं मानसिखौ थौ न'आव दोनना फैनोसै आं नोंखौ दसथेलाय आं जालालै मानसियालाय लोंनासो फैदो नामाब्रा बबेनिफ्राय माथो मोनालाय बहानिफ्राय लोंब्रबनो मोनखोब्रा थौ बाना लाना थांसां दे सन्थला बाजादो दुमफावखौ लानोसैलां साला गोदाव सोराव लोगोनि गार्लफ्रेन्डफोरखौ बिदि नोजोर होयो नामा साला नेक्स्ट टाइम दुमफावखौ नांगौ होनबा वा खुगायावनो जोथेगोनलां नोंखौ आलौलायदों माने आलौदों दुमफावखौ लानो ओंखारनायखाय दसथि फै उनाव रायलायगोन बेफोरखौ फै खायसे मानसिफ्रा लोंना लाबा खर'आ जामारालै आंसो मिथिदों दा दुखुखौ सिनायफेराखै नालाय मालायनि दुखुखौ बुजियाखै नोङो बमब्र आं दुखुखौनो सिनायालै आं दुखुखौनो नुफेराखै आच्छा दुखुखौ नुफेराखैबालाय नोङो बमब्र र' दुखुजों मोगा मोगि सिनाखि खालामना होनि आं दुमफावखौ लाना खारबासो मिन्थिगोन नों दुखुआ माबायदि दुखु सिनायफेराखै लोगोनि गार्लफ्रेन्डफोरखौ कि नोजोर होयो नामालै बिदि आखलबा सोरगोआव जायगा मोननाय नङालै नों सन्थला फाथालफुरियावसो जायगा मोनगोन नों फाथालफुरियावबो जागोन लोंगोन रंजागोन ब्रा रोंलालां नोंखौ न'आव माबा दोनना फैनोसै आं नोंखौ नुबाय बिफा फिसाला मोजांनि आखलखौ माथो जालायखो बेहालाय मा बाजालायनाय जाखो हाबालै लामायाव मालायनि लांगोनायाव टेन्टावबाय थानाय नुनायखाय थिखांना लाना फैबाय आं दिनै थां न' सिङाव लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौलै सनाजियाव आयु मा होननाय जादोंहाय बेना न' सिङाव फुथुना दोन थां बिफा खोनादोंना बिफा नोङो बारानिफ्राय बारासो जौ फाग्ला जालांबाय फिसालायानो जौ फाग्लानि खोथा नङाहाय बिफा फिसालाखौनो मोजाङै नायदोंना माबा मिबिसो बायदि मोनबाय आङो अजानावसो थांनांसिगोन माथो दे थोंजों बुं जोंना फिसा सन्थलाया हौवा बेमारसो खोमा मा हौवा बेमार जानांगौ जाखो नुदों नों मालाबा सिख्लाफोरजों ज' थाना बेरायनाय खालि हौवाफोरजोंल' बेरायबाय थायो हौवा बेमारसो दङदांहाय हौवा बेमार हौवाफोरखौसो मेजेराखैथ' फिसा सन्थलाया खालि हौवाफोरजोंल' थायो हिनजावफोरजों रायलायनायबो खोनाया हाबाबो जाया बोरैबाफोर हौवाफोरखौ गोसोनानै थाहोबाय बायबा बोरै जानांगौ जाखो थैबाय दाना थैबाय आरो मा गोदाव सोराव हौवाजोंनो हौवा गोसोथोलायो नामा औहाय
दाना मालाय हौवाजोंबो हौवा गोसथोलायसै हिनजावबो हिनजाव गोसथोलायसै मालाय सरखाराबो मालाय रुल आयेन दाखाबायनो हिनजावजों हिनजावबो गोसथोलायनो मोनोनो हौवाजोंबो हौवा गोसथोलायनो मोनोनो दा जोंना फिसाला सन्थलायाबो हौवाखौसो गोसथोबासै खासै आं थैबाय बिदिबा बिफा आं मा मोखाङै नायना थाबावगोन बिदिबा थै नों बांद्राय खोथा सानबाय बिमा बांद्राय खोथा साननाङा हामा आं मिथिया बिफा आं गाबोन अजानाव थांनोसै आङो बेनि हौवा गोसथोनाय बेरामखौ गाहोथारनोसै आं दे जागोन नों मा खालामो खालाम हाफां हा न'आवलाय मालाथो थांफिनगोन सानखो जावैसोआ फन हराखै नामा मा नांगौ जावैसोखौलाय बानोना बामनोसै सोंबाय थायो जावैसोआ फन हराखै नामा न'आव मालाय थांगोन हाबाब जावैसोखौ सोङाबालाय आरो आहाय आंखौ मालाय सानद्रायबाय नामा माला थांगोन होननानै सोंदों आयौ फिसा बिदि नङाहाय मा हाबा जाबाय जेब्ला जावैसोनि न'आनो नोंनि न' नालाय बेनिखायनो सोंदों आरो हाबा जाखांबानो जिबायदि मालाय खालामखायो आरोना फिसा हिनजावफोरखौ हा फिसा हिनजावफोरालाय आरो मालायनिसो जाहैखायो नङा आरो आंबोथ' गोदो आइ आफानि न'आव थानानै देरनानै हाबा जाफैनांबाय नोंफानि न'आव बेसो आंनि न' जाबाय थिग बिदिनो जावैसोनि न'आबो नोंनि न' आरो नङा खारबोबाय आं नारजि बिदांखौ गारनानै बेयावनो थागोन बेयावनो मावै दाङै जागोन फिथा फानगोन लावदुम फिथा फानगोन फिथा फाननानै गिदिर हटेल खुलिगोन जेराव मेराव ब्रान्स बानायजोबगोन लावदुमनि आयौ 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 मा होननाय जादोंहाय हौवानि न' गारनानै बिमा बिफानि न'आव थाफैनो गामिनि मानसिफोरा मा बुङो मिथिगौ हौवानि न'खौ गारनानै न'आव थाफैबा गामिनि मानसिफ्रा बुङोल'सो जाहोआना बिसोर आंखौ जाहोनांदों नामा हाबाब हाफां गोदो सिख्ला समावबो हौवाखौ गोसथोनानै ख्लाब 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 हौवा जों थांबाय दा आरो हौवाखौ नांलानानै फैलायबाय आयौ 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 मा जाबावगोन गथ' सानै गोजोन दङ बिजामादैया मोजां नङा नालाय फैफिनबाय आरो होमबा बेखौ सिगां मोनथिखायासै नोङो बिजामादैया मोजां ना गाज्रिमोन आंलाय मा मिथिगौसै बिदि एफा गाज्रि होननानै हिनजाव बुयो होननानै गोदो सेंग्रा समावलाय माथो अनोमोन बेजों ज' थाफेरनो मोनाखै नालाय मिन्थियामोन आरोहाय बेनिखायनो दानि सिख्लाफ्रा हाबा जायालासिनो हौवाफोरजों ज' थायो खोमा आरो हौवाफोरनि आखला मोजां ना गाज्रि बेफोरखौ नायग्रोनाय जायो ना मा जायो बेफोरलाय जायोबो खोमाथ' आरो हिनजावनि आखला मोजां ना गाज्रि हौवानि आखला मोजां ना गाज्रि बेनिखायनो ज' थानाय नायनानै नायो खोमा आरोहाय जोंफ्रा ज' थाबाय बायनो मोनासै डाइरेक्ट हाबा जाबाय बेनिखायनो मिन्थियाखै आरो आयौ आयौ मा जुग फैखोहाय हाबा जायालासिनो हौवा हिनजाव ज' थानाय ना नायनाय आखल आखुफोरखौ आयौ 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 जोंनि दिनफोराव बेफोरबायदि गैयामोनहाय जोंनि दिनफोराव गोजानजों एरायलायखायोमोन सेंग्रा सिख्ला रायलायलायानोमोन गोदोनि दिना गैला बेयाव हाफां हाय फिसाफोर फैदो न'आव थांनोसै माथो जावैसो फैदों जिराय जावैसो जिराय नङा जाय लामाजों फैदों बे लामाजों थांथों बेनाबाथाय माबा फादोब फुदोब गोखा रावफोरानो हाफां थौदो न'आव थांनोसै गथ'फोरखौ बिदि लाबथिंबाय थागोन नामा नोङो आंलाय बहा लाबथिंदोंखाय हाथाय लाबथिंदों नामा हा टाउन बेरायथिंदों नामा आङो आं न'आवसो दं दा बिराद जाबाय आलासि जानाया थौदो न'आव थांसै दरखार नांदों नोंजों सोबा जानानै थांबावगोन आं नोंजों आरो सोबाबावनो नामा आंखौ हा हाबाब आंनि फिसाजोखौ सोबादों नोङो नङालै आयै एसे बोरैबा नांलायनाय जानायाव आरो बिदिबानो हिनजावनि सायाव आखाय थिखांनांगौ नामा निमाहा बियो आयै गावनाबो खुगाया बिराद ना थास' खुगाथारना हाफांनाबो आयौ नारजि बिदां आंखौ नों थास' होनबाय आंनि खुगाया थास'सो जाबाय होनबा दिनै नों आंनि खुगाखौ थास'सो होनबाय नोंनाबो रागाया बाराद्राय नालाय खें नालाय बिनिखायनो होनबाय दै होनफ्लांदोंसोलै आं होनथाराखै मानसिखौ बुथारखांनायनि उनाव बुथारफ्लांबाय होननोसै नामा नों हा बिदि नङालै हाफां मानो एसे अख्रा थौदो न'आव थांनोसै थ' आंनिनो गोरोन्थि आं निमाहा बियो आयै आं निमाहा बियो अननानै हाफांखौ बुजायदो आयै आं मिथिया दाया सोरनि हौवानि ना हिनजावनि जायखिजाया हौवा हिनजाव जाबाय जेब्ला नांलायनायालाय थाखायो बेफोरनि गेजेरावनो बुजिलायनाय जानांगोन सासेया अरबा सासेया दै जानांगोन सासेया रागा जोंबा सासेया सिरि थानांगोन दे जागोन थौदो हाफां न'आव थांसै मा जागोन माया जागोन नों अर बायदि ब्लाउसजोंबा आं दै बायदि गुसु जागोन नोङो दै बायदि गुसु जानो आं अर बायदि ब्लाउसजोंबाथाय नों बांसिनसो खिउ लुदेरनानै रोहो जोंहोसिनो मिथिबाय नाया आं नोंनि मोखां गन्थं नोंजों सोबा जानो थाङा आङो हेलौ आं बमब्र'लै नारजि बुदां मोनसे गाज्रि निउस ना खोन्थालाय आफांना गारि एक्सिडेन्ट जानानै हौवाया थैबायनो बेना एसे खबर लायनिथ' आंबो थांगासिनो सन्थलाखौ लानानै होमबा आंबो फैगासिनो माबालाय गाज्रि जाथाय जाबायना जेबो गाज्रि जाथाय जायाखै सब बाहानासो नोंनि ओरैनो आंखौ गोदै फुस्लायनानै लाना थांनो हागोन बायदि दानो गाहेनजों एकदमबारे देख्लाबजोबनो हागोन आं मोखाङावनो है साला आंखौ थै साला होननानै
जानानै थांबावबाय नुबाय आयै नुबाय नारजिबदांनि आखला बेसेबां गाज्रि दे बिजामादैजों खेबसे मोजां रायलायदो आरोहाय आंलाय माथो बुंबावनो आरो बेयानो जादोंला जेबो मिथिथारलाहां बे बाराव अमा राजाखौ हारसिं हेगारना होआ आङो रावनोबो होआ आं अमा राजाखौ अमा राजाया आंनिखा जेब्लाबो आंनिखा लालाला लालालु लालाला हांग्रेमोनदि गोसोमनि रानि मा खौरां अमा राजा दिनैलाय मा बार मोदाय लोगो मोनदों ना मादो आंनि खबर सोंलायदों जे देखो नारी जाथिबाथाय खबाइ जेखाइ हेबनायाव एक्सपार्टखा साला खबर सोंबाबो दाय सोङाबाबो साम' लादाय ओमफ्रायलाय मानोथो एसे गोबाव जाया न'आव फैनायालाय मा बुंनो आरो बाद दे बेफोरखौ आंखौबो निमाहा होदो अमा राजा दिनैनिफ्राय आं नोंखौ जेबो बुंला सोमसेयाथ' हाबा जानानै थांबाय आं दिनैनिफ्राय नोंखौ जेबो दाउट खालामला हांग्रेमोनदि बुं खर' सादों हांग्रेमोनदि बिखा सादों गोसो सादों दे उन्दुदो आंबो बुजिदों अमा राजा नोंनि दुखुखौ नाथाय खाफालाव जि लिरनाय दं जों बेफोरखौसो मानिनांगोन हांग्रेमोनदिलै आंखौ निमाहा होलै आं दिनै बिराद दुखु मोनो हांग्रेमोनदि आंखौ गाबनो हो गाबोब्लासो रेजें मोनोनो दे गाब हांग्रेमोनदिलै आंखौ निमाहा होलै आं दिनै बिराद दुखु मोनो हांग्रेमोनदि आंखौ गाबनो हो गाबोब्लासो रेजें मोनोनो दे गाब आयौ गाबथोंसैहाय बेखेरा सोमजिखौ गोसोथोयोमोन मोनासै माथो उन्दुलांबायबो उन्दुथोंसै दे हाबाब सोरनि फन फैलायखो आरो हेलौ मा होनखो सोमसि एक्सिडेन्ट जाबाय सोमसिनि हौवाया थैबाय र' आं थांगासिनो इसोर मादि माया खिन्थिगासिनो नोङो सोमसिनि जिउखौ एसे अनदो अमा राजानोबो खोन्थानांगौ ना खोन्थानाङा जाखो बिसोरा दासो गाबै गाबै उन्दुलांथारबाय र' आं हासो खबर लाना फैनि मानिफ्राय मा जालांखो बे आंनि फिसा हिन्जावनि खाफाला आंनि फिसा हिन्जावनि खाफालाव सुगानो गैला नामा औथ' आरो हाबा जाजेन खालिनो फिसायानो थैबाय गावनो सुनिमोन खोमा बेनि सुनिया फिसायनावसो थांबाय बिसोरा हाबा जाजेन खालिनो थैबाय दाउलेफोर मा सब समाव बे हिन्जावनिल' दाय होयोहाय बे हौवाया थैबाय हिन्जावनिलाय मा दाय सोमसिनिलाय मा दाय माबा मोनसे जाबानो हिन्जावनिल' दाय जायो हौवा हिन्जाव न'खराव नांलायबाबो हिन्जावनिल' दाय जायो गासिबो बिथिङाव हिन्जावाल' दायनिगिरि मानो जायो सिरि सिरि था मानसि थैनाय खबर लानो फैदों सिरि सिरि था जेबोखौनो बुंजाया माथोहाय दुखु जादोंलां बिराद दुखु बोरै जाखो सोमस्रि बोरै सोर फान्था गेला एक्सिडेन्ट खालामखो नामखौल' खोन्था आंनो दानो उरायखाव हैफिनजोबगोन आं सोरमोन खोन्थालाय ओइ सोमस्रि खोन्था आं दानो दिनैनो गावथारहैगोन नों खोन्थाल' सोमस्रि बिसोरनि मेगनाव नैबे पिस्तलखौ सोआबा आंनि नामाबो थफेराम नङा थफेराम पिस्तलफोरा सिङाव सोनानै ला सोमस्रि नों दागि आं बिसोरखौ नागिरहैनि मा जाबावगोन सोमसिनि जिउ बिराद दुखु मोनफाबायलां दा आंनि फिसाखौ सोर हाबा खालामगोन सोर आंनि फिसाखौ आखाइ हमनानै बोजबगोन हौवा थैखांनाय मानसिफोरखौ माबायदि नोजोरै नायो समाजा आंनि फिसाजोनो गोहो बोलो हर इसोर आंनि फिसाजोखौ बे संसाराव थांना थानायनि राहा लामा नागिरना हो दे जाबाय थैनांगौ गोनांखाखौलाय आरो माथो बुंबावनो दे मानसिखौ बिदाय होदो दे आइ सोमस्रि बिदाय होनो सम जाबाय हा न'खरावलाय रावबो गैयामोन नामा बिसोरहा दंफाव आइ रावबो गैया बेल' सासेल'मोन दे जोंनो बिदाय होनोसै आइ सोमस्रि आइ सोमस्रि दे बिदाय होदो रजे दे सोमस्रि बिदाय होदो सोमस्रि जोनोम जुलि आरो थैनाय बेफोर संसारनि नेमखान्थिखा जों सानसेब्लाबो बेफोरजों मोगा मोगि जानांगोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो रजिया एसेबां थाबनो बेफोरबायदि जानाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोन्दों जों बेखौनो गसाइनाव आरज गाबनोसै दे सोमस्रि बिदाय होदो दंफाव थां सोमस्रिखौ सिङाव लानानै थांदो बेफोरबायदि जाया लोङा थाबाय थाबा बोरै देहा जानांगौ जाखो आइ सोमस्रि आदै मा जाखो आदै आदै र' आं दै लायना फैनि आइ सोमस्रि आफा मा जादों नोङो आफा मा जाखो
लोमजानाय मोनदो बारा जेबो जायाखै फिसा नों माबा मोनसे जादो फिसा आफा नों आंनि थाखायनो बेफोरबायदि जादों नङा होमबा आफा आंखौ गारनानै दाथां आफा नों गैयाब्ला आं हारसिं जागोन आफा आं नोंखौ गारनानै मालाबाबो थाङा फिसा नाथाय आं नोंनि खुसिखौबो लाखिना होनो हायासै दिनै नों आलाय सिलाय जानांबाय फिसा सिख्ला समावनो नोङो हौवा गोमाजालांबाय फिसा दा नोंखौ सोर हाबा लाबावगोन फिसा नोंनि आखाइखौ सोर हमगोन बेलाय सनथाला खाफाल गेलेया दे साला आरोबाव आंखौ जामब्रनो होबावनो नागिरदों नामाब्रा नोंलाय बुमब्र आरो आंनि खिथुआव बेरे बासा लगायना होनो नागिरदों नामाब्रा बेसे खारबावनोब्रा आंलाय सोमसे आलाय सिलाय जाथारबायलै हनै बिफायाबो अबस्था गैया नाथाय आखाइ हमदोब्रा बे समावनो समब्रा मानसिनि दुखु समाव हेफाजाब होनायानो मानसिनि गिदिर धोरोमनो थां सोमसिनि आखाइ हमबाय थां नोंलाय नों मानसिनि दुखुखौ मिनिग्रा नामा थां सोमसिनि दुखुआव सोमसिखौ हेफाजाब होथां सन्थला दस्ति खैफोद समाव बेफोरबायदि नों माव आं माव होनलायनाङालै थांलै सन्थला बाय थां सोमसिनि आखाइखौ हमदो थां आफा आंखौ गारनानै दाथां आफा नों गैयाब्ला आंहा रावबो गैया आफा फिसा नोंनि थाखाय जोबोद दुखु मोनबाय नोंनि आखाइखौ दा सोर हमबावगोन फिसा आं सोमसिनि आखाइखौ हमगोन आं सोमसिनि सायहा जागोन आं लागोन सोमसिखौ आं लागोन गोजोननाय थाबाय हौदो सोमसि थांनोसै आदाय दैया नांला फिसा नांला देहाखौ दासो एसे मोजां मोनबाय नांला दे फिसा हाबाखौ हाथासुनिखौनो खुंना होनोसै आं नोंसोरनो जायो आं बुजियासै मा होनखो हेय दंफाव बारग'बाय नोङो रंजासो सोमसि दस्ति दे हाथासुनि खुरनोसै जोंहा सोमसि आंखौ खेबलाय सोमसि नोंखौलाय मानो खेबनांगौ जाखो आंलाय माबालै हाबा जामारदोंबा जामाराखै ना आं सिमाङावसो दं बेनिखायनो खेबनो खोन्थादोंब्रा खेब्रा सोमसि खेब फिसाफोर नोंसोरनि हाबाया दा जोबनानै थांबाय दा नोंथांमोना सानैबो संसारनि नोजोराव हौवा हिन्जाव जाबाय दा नोंथांमोना बिसि फिसाय महरै बिसिया रागा जोंबा फिसाया सिरि थानांगौ फिसाया रागा जोंबा बिसिया सिरि थानांगौ सुखु दुखु राननानै लानांगौ हौवाया बाहेरनिफ्राय खामायनानै लाबोयोब्ला हिन्जावा न'खरखौ लोगि हिसाबै बेंनांगौ बिदिनो रुजु रुमु रायजो जानांगौ जाबाय दे आइ आफामोनखौनो संसार जानायखौ नुबोगासिनो फोरोंलायनानै आं रोंखायो दे बिदिबालाय हाबाया जोब्बाय लोगोफोर हाबानि खोन्दोआ एसेयावनो जोब्बाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों आरो मोनसे खोथा नोंथांमोननो फोरमायनो सानो नोंथांमोननि कमेन्टखौ आं गासिनिखौबो फरायो नाथाय रिप्लाइसो होजोबनो हाया थेवबो गासैनिबो कमेन्टखौ नायो आङो नोंथांमोना गोबाङानो रिकुवेस्ट खालामो खावलायहरो बिदि खालामनानै नोंथांमोननि खावलायहरनायखौ आङो लागोन गासैखौबो नुलांजोबगोन फारि नाथाय मोनसे एपिसोडावनो गासैनिबो रिकुवेस्टखौ लाजोबनो हाया ना बोरै जालांनाङा बेफोरनि थाखाय एसे टाइम लायो फारि जालांजोबगोन आरो नोंथांमोना दासान्दि गाबगासिनो दङ नङा होमबा नोंथांमोनखौ जों मिनि होफिनगोन आरो लाब्राया जेसेबां दिन थांनानै थागोन अब्लासिम नोंथांमोननि गोसोआव मिनि होबाय थागोन फैबाय थानाय एपिसोडफोरा जोबोर इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर दा साननैसो एसे दुखु इमोसनेल जादों नाथाय जिंगा दासै फैबाय थानाय इमोसनेला ओरैबायदि मिनिथाव जागोन नोंथांमोन थ' नोंथांमोना एसे माने नेबानो जाबाय आरो ना एसे नेबानो जाबाय बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव बेफोरबायदि स्ट'रिज लाबोगासिनो दङ मिथिबाय लोगोफोर बुङोना दुखुनि उनाव सुखु फैयो सोरांनि उनाव हर फैयो हरनि उनाव सोरां जाफिनो थिग बेबायदिनो बेले बेजे जाबाय थागोन मानोना बेनो जाबाय लाब्राया जाहैबाय गलाय गथाय सुखु दुखु गासिबो थागोन नाथाय फैबाय थानाय एपिसोडआ बिराद इन्टारेस्टिं जाबोगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसे सप्तासेफोर दै सप्तासेनि उनाव भिडिअ लाबोगोन बेखौ बुङाखै माने सप्तासेफोरनि उनाव आरो 10 दिनफोरनि उनाव माने भिडिअ इन्टारेस्टिं जाबावगोन आरो दै स' बाय लोगोफोर हायोबा भिडिअखौ लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव स' बाय लोगोफोर